सालबारि बाजार युटुबनि लोगो नोंथां मोननाय जोंनि सालबारि बाजारा फिसासानो दासो डेभेलप नै बिथाङा मुसलपुराव थांदो आजिखालि सुब्रेंबारिनिफ्राय मुसलपुर पर्टसिम थांग्रा बास ओंखारदोनो बेखौ नेबाय दं बिथाङा अफिस टाइम मोनसेनो हायो ओजा भबानिपुर थांग्रा लामा नै कलेज रड नै बेयो रुपहि थांग्रा भैयापारा रड आलबारावबो एसे मानसि जाग्रा जाबाय दानिया बिना बाजारावबो नङाबा आगोल मानसि गैथारामोन गारि मटर बांबाय लामाखौ फुवारनानै एसे मोजां जाबावदो दिनैनि आंनि इउटुबा बेयावनो जोब्बाय लोगोफोर बाय बाय।